पूरा गाड़ी नी व्यवस्था करो नेगड़ी तो तेरो से माइरम बस्ता हुरै मात्र दङ सिगजारा आंला त्रिपुरा सारंनि टंगमु बमा हाइके दं पहाड़ बामा हाइके चले दं पारा बिसिं बिसिं बमा हाइके चले दं नायदि गाड़ी नी व्यवस्था करै अब हाइके छे तोय साबो टप से पूरा माइरम बस्ता बाइके मारा कागो आनो नायनो गरे आनो बा आनि रबो बस्ता से दङ आंबो बाहायके न राखा जाबो तोय साबो चोरै माथङो पूरा तोय साबो जेसु लाम्बक सामाया कोनो काजलमा लाम्ब अब हाइके चाहिँ माथि जागो खामजुसा नेगरिबा पूरा तोय साबो चोरै माफायो तोयबो खिचे नेगरि तोय साबो ऐसे तोय चोखसाय माथांगो पूरा अब हाइसे लामा लामा फेरै अब हाइके चाहिँ माइ मारा कागो तोय सारो लिमिल मानिले तोय हिंगमां ong मानिले तोय हिंगong मानि ज बरि सालायति करे एबेताय बमहां केबें तंग मानि रगले अबनसे बाले बाले पजा बाय अगबाय आय मारा कागो नों तोय साबो माइ राखागो तामा लासा लगारा निनि एक्सपीरियंस एकदम तोय हिंगं मानि पूरा सालायते कराय सुजर के तोय हिंग अब से 10 मिनट तो तोय बतक से माहामन गाय पजा बाइले और तमा खाइ थाइ आरि नंग जखा गाय माइरक राता पाइसुका ओंखाय ताथै खामालाय माइ बुमानि खामालाय माइ बुनायनो ताय नरक सादि चिंगाय गाय माइ बुनायनो खाय खामालाय हियो इ बोले आनि फारुकुंग बालजा कोनो लामा तामा करे तोय साबो से अब हाइके मां लाम कासालमा ओंखाय खामालाय बालजाक खामालाय बालै तालाङो ताबा वाइसिया अरबो तंगो हिंखाय ओमबाय खामालाय र बाल माताङो हिंखाय सबनि कगबाय माइ बुनाय न ताहि कमेन्ट खाइसदि हिंखाय खामालाय हियो